हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमग्रोनाय जाबाय लोगोसे आंनि बे हिरा ब्लग बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय आरो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय आं दिनै बाजैमोनजोंहाय बेसर खामला फुनो थांगासिनो आरोना माने बेसर फुयैया जा गोबाव जाबायमोन गोबाव माने आं दाखालि फुबाय थादोंमोन ओमफ्राय आं गेजेर ससेयाव एग्जाम जाबाय थानानै फुवाखैमोन आरोना ओमफ्रायो बिनिखायनो आं दिनै एग्जाम जोबनायखाय फुनो ओंखारबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनानै इन्टारेस्ट मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होफा आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय जाबाय बिदिब्ला आं भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर आंना बिसोर फुग्रा लोगोफ्रा गासिबो बुरै बुरै गोजा मोजां सान्दुंआबो जि गोसा जि बारबो बारदों माखासे फैनो दंबावो दाबो फैयाखै बुरै नुवाखैलै मा दिलेबानो साइज बिना मेकआप फुनाखै जों मनसे मेकआप फुननांगोन नै लोगोफोर मोनफैबाय फुनसै जा हाग्राखा सान्दुंआ जि गोसा खाफाल साजोब्बाय आंखौ सान्दुंआबो जा गोसाना नै जोंहा बेसर फुनाया सा लोंनोसै सा लाबोगासिनो सा लाबोबाय जोंना लुदो दे बेयाव सिंग्रा दं खोमा सिंग्रा बेसर फुग्राफ्रा जि सान्दुं गोसाखा सान्दुं गोसायाव सायाबो खम गरम जागोन बे बेसराव जि हाग्रा खामोन आंनो ओरैनो बुंनानै दोन गुसु जानायनि मायो नै बे आबौआ जोंना सा लाबोग्रा गोलैया आं गुसुखौसो लोङो गोथाव साहायालाय साहायाबो गाइखेरनि सिंग्रा मानसि खेबाखै थावाखै साया मोजां फुना मोनखायाखै बे दखानदारा जि सान्दुं गोसानि संग्रा आयौ दाबो जि गुदुं सिंग्राया
दायो जोङो बेसर फुखांनानै न'आव थांगासिनो आरोना फुजोबनोबो हायासै माखासे थाबावबाय बे माखासे थानायखौ गाबोन फुङाव दसे फुफैबावनोसै आरो मोखां आलु जोबलायबाय बे संगालिया जा आलु मोखाङा खावलाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक कमेन्टस खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होबा बाय बाय